Jadi borom sama kuku menemu orang borom. Jangan kuku tak kesedetan kuno dengan kita ocean. Nunjuk kubi mama tu, nanti mana nunjuk kuku sawo kalau dari sombra. Ocean dari mana pakai lagi. Jadi borom mahari apa nunggu sih le, nunggu pakai le, siapa mau apa benar nunjuk kuku orang borom. Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
ngi mga bakla na ito na oisyo sumay na जों बर' माहारि जानानै प्रभु जों नोंखौ गुग्रुबनानै खुलुमदों जों हास्थायदों अ प्रभु नों जों फिसाखौ अनखांदों जोंखौ आं समाव नासयजादों आरो ख्रिस्ट'खौ मोननायलाय प्रभु जोङो गोबां जों नेवसिजादों मुगैजादों मानसिफोरजों मिनिजादों नाथायब्ला प्रभु नों इसोरा बे बर' माहारिखौ मुगैजानो लाजि फोनांजानो सोरजियाखै प्रभु नोंजों बासायजानोसो नों जोंखौ सोरजिदों बेवहाय अ प्रभु नों जोंखौ अनखांहरदों नों जोंखौ अनखांहरदों नोंनि अननाया जों बर' फिसानियावबो थानायखाय नोंखौ हामबाय आरो जोंनि खुलुमनायखौ जोंनि रोजाबनायखौ नों नाजावबाय होनना बुंनानै बे उन्दै आरज बासायग्रा जिसु ख्रिस्ट'नि मुङै बिबार आमेन बयबो जिरायगोन हामबायसै बयबो